बे सिम्बरगाव ओनसोलाव जोंहा माखासे समस्या जादों। समस्या जाहैबाय जोंनि नैबे सिम्बरगाव जों गार्डेन होननानै मिथिगौ। बे गार्डेनाव मिन्थिस्लाबै माखासे बन्दुसफ्रा माथो 8-9 दालसो बिफां खुनु रावनावबो सोङा हवा बोरै खावखो बोरै हाफायखो जों बेखौ दा फैनानैसो नुफैदों। गिबियावहायनो बड'लेण्ड रादाब, राइजिं बड'लेण्ड, NBNN, बड'सा खौरां बुथुमगिरि मानिजाथाव नोंथांमोननिसिम सिम्बरगामि दख'रा एबसुनिफ्राय गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे बरायनानै लाग्रोबाय। बे समावहाय दहायसो जोङो राइजिं बड'लेण्ड, NBNN, बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों जों मोनसे मिडिया बाइट होनाय जोंनि सायावहाय अजद दिखांनाय जों बेबायदि नुनो मोन्दों। दा बे समावहाय जों बेखौनो लानानै गासै रायजो राजाफोरनिसिम जों मोनसे क्लियारिफिकेसन होनो थाखाय जोङो दिनैहाय बे समावहाय जोङो लादों। दा बे समावहाय जोङो दहाय नुनो मोन्दों मानिजाथाव बिथां बिजों नार्जारि आरो जर्ज बसुमतारि बिथांमोना जोंनि सायावहाय मोनसे मिडिया बाइट होनाय जों नुदों, जायनोखि जोंखौ ओरैबायदि मोनसे अजद दिखांदों जे जोंनि दयापारा गामियाव थानाय दख'रा एबसुनिनो दाग नं 67 आरो 65 बेबायदि दाग नम्बरनि जेनाखि जोंनि दख'रा एबसुनि गोदोनिफ्रायनो बेंना दोनबोनाय हा, बे हायावहाय जोंहा माखासे साल बिफां आरो सिगुन बिफां बायदि जोंहा दङ। बेखौहाय माने सारअन्थाइजों जोंहा थैनाय, बेखौहाय जोङो फैगौ जोंनि सिम्बरगामि दख'रानि सिङावनो जथायै मोनसे जोंहा बोसोरसालिया जुथुम्मा खुंफुंनांगौनि थाखाय गासै मोन 6 आफादफोर फारियै सिम्बरगामि दख'रा एबसु, सिम्बरगामि गुदि बर' थुनलाइ आफाद, सिम्बरगामि दख'रा बर' समाज आफाद, सिम्बरगामि दख'रा आबादारि आफाद, सिम्बरगामि दख'रा ट्राइबेल संघ आरो लोगोसेयै एभारेस्ट स्पर्टस क्लाबनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय, जोंहा एभारेस्ट स्पर्टस क्लाबा देग्लाय 50 बोसोरावहाय आगान होबाय। दा बेखौहाय जोङो जथायै मोनसे बोसोरसालिया जुथुम्मा खुंफुंनो थाखाय 14, 15 आरो 16 नभेम्बरावहाय जोंहा मोनसे बोसोरसालिया जुथुम्मा खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। बेखौ असिला लानानैनो जोङो जेनाखि दयापारा गामिनि जोंनि साल थैनाय दङ, बेखौहाय जोङो रायजो राजाफोरनो जोंहा ओंखाम जाहोलायनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लानो नागिरनायलाय जों बेखौहाय ओंखाम संनायाव बाहायनो थाखाय, बन बाहायनो थाखाय जों बेखौहाय मैया 14 अक्ट'बर खालि जों बेखौहाय हानानै लायनाय जादों। आरो बेखौ जोङो थोंजोङै बा गोथोङै जों बुंनो हायो, जोङो बेखौहाय खुनु खावनाय बा माबा माबि बेबायदि जोङो लायनाय जायाखै। जोङो सानावनो लायदों, फुंनि 10 रिंगानिफ्राय जों मोनाजासेहालागै बेखौ हाना लायनाय जादों। आरो जोङो बेखौ मोनसे क्लियार होनो लुबैदों, माने जेनाखि दंफांनि बाथ्रा, बे दंफाङा जोंनि हायावनो थानायखाय जोङो बेबायदि मोनसे फरेस्ट अफिसनिफ्राय बेबायदि मोनसे हानायनि थाखाय पारमिट बेबायदि लालायनांगौ बेबायदि सानलायनाय जायाखैमोन। हयथ' जोंहा बे मोनसे पारमिट लायैया जोंनि मोनसे गोरोन्थि जादों, जों बेखौ मानिना लागोन। नाथाय बेखौनो माखासे जायफोर बिथांमोना दहाय जोंखौहाय जोंखौ अजद दिखांदों एबा जोंनि सायाव दाय फोनांदों, जोंनि दख'रा एबसुनि सायाव दाय फोनांदों, बिथांमोनाहाय मोनसे बेखौहाय राजनितिक बा बेहाय बिथांमोना नोजोरजों नायदों आरो बेखौ राजनितिक बाहायनो नागिरदों। बिथांमोनखौ जों मोजांथारै मिथिगौ, जाय बिथाङा बिजों नार्जारि बिथाङाथ' दाख्लै बावैसो सिम्बरगाव प्राइमारि BPEDनि सासे आफादगिरिमोन, दा बिथाङा बोसोनगिरियाव दङ। आरो जाय बिथां जर्ज बसुमतारिनि बाथ्रा, बिथाङाथ' सासे दा सिम्बरगाव प्राइमारि BPEDनिनो सासे गाहाय नेहाथारि बिथाङा बेखौ राजनितिक बाहायनो नाङा आरो दख'रा एबसुखौ लाना बेबायदि राजनितिक बाहायनो नाङा। आरो जों बे समावहाय मोजांथारै जों बयबो रायजो राजाफोरनिसिम जों क्लियार हरगोन, जाय दंफांखौ जोङो जोंनि बोसोरसालिया जुथुम्मानि थाखाय लायनाय जादों, बेखौ जोङो दख'रा एबसुनि मावख'आवनो माखासे जों दोननाय जादों। आरो जायनोखि जोंनि बाखि एसे थानाय माखासे जायखि एसे खामानियाव सोलिनाय दंफां, बेखौहाय जोंनिनो लोगो आफादगिरिनि न'आवहाय जोङो बेखौहाय जोंनि सिम्बरगामि दख'रा एबसुनिनो जोंहा मोनसे साहा बागान बानायनाय दङ। बे साहा बागानाव न' लुनो थाखाय जोङो बेखौ लोगो आफादगिरिनि न'आ जिहेथु जोंनि साहा बागान दख'रा एबसुनिफ्राय बानायनायनि साखाथियावनोखाय जोङो बेखौहाय जोङो दोनहैथ'नाय जादोंमोन, जाहाथे जोंहा बेखौ लांनाय लाबोनायनि थाखाय आरोबाव डाबल खरसा जाया, बेखौ जोङो नायनाय जादोंमोन। दा बे हिसाबै जोङो बेखौहाय बिथांनि न'आव दोनहैनाय जादोंमोन।
दा बेखौहाय बिथांमोना मोनसे गाज्रि नोजोरजों मोनसे खावनानै लांनाय बेबायदि मुं होनो नागिरदों। बेबायदि नङा, जों सिम्बोरगामि दखरा एबसुनिफ्रायनो बेवहाय खाथिखाय जोंनि साहा बागान खालामनायनि खाथिखाय जों बेयाव दोनहैनाय जादों। जों बेखौहाय क्लियार होबाय। बेयाव जोङो माबा मोनसे गोथां दंफां बेबायदि जोङो फनाय जायाखै एबा हानाय जायाखै। बेयावहाय जोङो साल फांथाम आरो सिगुन फांथाम बेबायदि जोङो लाबोनाय जादों। बेबायदि आरोबाव बिथांमोना जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंदों जे जोंनिनो साखाथियावनो बे जोंनि साल बागाननि खाथियावनो थानाय जेनाखि जोंनि दखरा एबसुनिनो फुख्रिनि बाथ्रा, बेवहाय बाला जावनायनि बाथ्रा बिथांमोनानो बुंदों। नाथाय बे बाला जावनाया जोङो जोंनि जेनाखि थाखानाय फुख्रि, बे फुख्रिखौ जोङो फुवार देरनो थाखाय जोङो जावहोनाय जादोंमोन आरो बे जावहोनायखौ जोङो बालाखौ जोङो फानहरनाय जादों दखरा एबसुनिनो जोंनि आबादारि बिथिङावहाय खामानि मावनो थाखाय, जोंनि आबादारि बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय, आबादारि बिथिंनि मेल मिटिं गानो थाखाय जों बेखौ हरनाय जादों। बेवहाय जोङो बिनि अडिट रिपर्टफोरखौबो जोङो थांनाय बोसोरनि बोसोरसालिया जुथुम्मायावनो बेखौ क्लियारथारै जोङो बुंनाय जादों। जाय बिथांमोनाहाय जोंनि बोसोरसालिया जुथुम्मायाव बाहागो लायाखै, बिथांमोना दिनैनि थारिखआव बिनि थाखायनो बुजिनो हायाखै होननानै आं सानो। दा बिथांमोना बुजिनो थाखायब्ला जोंनि सिम्बोरगामि दखरा एबसु आरो गासै आफादफोरनि बोसोरसालिया जुथुम्माया 14-15 नभेम्बराव जागोन। बिथांमोना फैनानै जोंनि बोसोरसालिया जुथुम्मायाव मोजांथारै जोंजों क्लियारिफिकेसन लाफैनो थाखाय आं बे समाव खावलायहरदों। आरोबाव बिथाङा जोंखौ मोनसे बाथ्रा बिराद गाज्रि रोखोमै बुंदों। बिथाङा जोंनि दखरा एबसु एबा एबसु बादि गोथार आफादखौ बिथाङा राजखान्थि आफादजों रुजुनो नाङा। बिथाङा एबसु आरो इउपिपिएल मोनसे जय एखे एबा फैसा गरसेनिनो उल्था बिखुं होननानै बिथाङा बुंदों। बेयो माब्लाबाबो जानो हाया आरो बे बाथ्राया जोबोद सोंखारिथाव। मानोना एबसुआ बै समनिफ्रायनो जोबोद गोथारै गावनि जेनाखि कनस्टिटिउसन बेजोंहाय सोलिबोदों आरो सोलिलांबाय थागोन। जोङो बड'फानि सानथौ सानस्रिखौ लानानै दावगालांबाय थागोन आरो इयुनावहाय जोंनि हारि माहारिया जेब्लासिमहालागै जोंनि मोनसे गेरेमसा माहारि जाया, बेसिमहालागै जोङो अरायबो एबसु हिसाबै गोथारै जोङो खामानि मावलांबाय थागोन। इउपिपिएलखौ जों नंगौ थांनाय माखासे बिसायख'थिफोरावहाय जोङो मदद होनाय जादों। नाथाय जोङो बेखौ मदद होनायनि गुबै जाहोनावनो दङ जोंनि जेनाखि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बेयावहाय जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड खालामनाय जादों। बे बिटिआर एकर्डनि गासै मोनफ्रोम दफाफोरा जाहाथे जोंनिया इमप्लिमेन्टेसन जायो एबा मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे आखरे आखरे मावफुं जायो, बेखौ लानानै जोङो मोनसे इउपिपिएल दानि जेनाखि सरकाराव दङ बिथांमोनखौ जों मदद खालामनानै जोङो सरकारावहाय लाबोनाय जादों आरो बिथांमोना बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव दासिमबो खामानि मावबाय थादों। नाथाय जोङो थोंजोङै एबा गोख्रोङै बुंगोन जों एबसुआ माब्लाबाबो राजखान्थि आफाद नङा आरो राजखान्थि आफाद इयुनावबो जानाय नङा। आं बेखिनिखौहाय आंनि फारसेनिफ्राय आङो क्लियारिफिकेसन होनाय जाबाय। दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै बे जिनिसखौनो बुंनो सानदों जे दहाय जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङा जाखिनि क्लियारिफिकेसन होलांबाय बेखिनियाव माखासे एसे थालांनाय बायदि मोनो। बेवहाय थेवब्लाबो आं जाखिनि बुंगोन बे माबाखौ बुंलांगोन जे जेब्ला बे एरिया जेन'बा जायखौ लानानै जे एरियाखौ लानानै एबा साल दंफांखौ लानानै जे बेवहाय मिडिया बाइट खालामदोंमोन, बे मिडिया बाइट खालामनायनि जे एरिया, बे एरिया नंगौ जेब्ला जों उन्दैमोन बे 1984 मायथाइनिफ्राय बे खुलिजेननाय जादों आरो बे खुलिजेननाय समनिफ्राय आरो बियो बेवहाय नंगौ सा क'क्राझार आरो नैबे सिम्बोरगाव दखराजों जिहेतु गन्दगल जानायनि बाथ्रा होनदों, बिथाङा नंगौ बै समनि सासे वार्कारमोन। नंगौ सासे वार्कार जानानै जिहेतु बै समनि खामानिखौ जेरै मावबोबाय मानिनांगोन, जेल जाबोदों होनदों बेखौ मानिनांगोन। नाथायबा बिथांनि जे दानि कनक्लुसन एबा फिनिशिंनि बाथ्राखौ बेहाय जों सिन्था खालामनांगोन। जाय संगठनखौ बिथांमोना सालायनानै गाबथाबोनानै बै समाव, नाथाय नैबे समाव जे दासिमबो बर' जाथिनि जे थांनाय फैनायनि बाथ्राखौ सिन्था खालामग्रा बे एबसु बायदि मोनसे आफादखौ मिसलिड खालामनो नागिरग्रा आरो बे सिफायनो नागिरग्रा बेबायदि जे सुबुं बे बिपिएफ हान्जानिफ्राय जे ओंखारनानै जोंनि बे आफादखौ सिफायनो नागिरनाय बे माबाया जोंनि थाखाय गनायथाव जानो हाया आरो बिथांनि सायाव जों दि बुंनांगौ बे जोबोद सोंखारिथाव। मानोना बिथाङा बै समावसो नंगौ आफादनि जेनेबा खामानिखौ मावबोदोंमोन, नाथाय नैबे समाव बिथांमोनानो मेइन रल लानानै एबसुखौ सिफायनो नागिरनाय बै समाव जों मिथिगौ। आरो 1984 बे जेब्लानाखि खुलिजेननायनि उननिफ्राय
1996आव बियो बे एरियायाव बै समाव जिहेतु बिएसए सुक्ति जाखांनायनि उनावहाय जिहेतु बिएसए सुक्तिनि जे दफाफोरखौ जिहेतु एबसुआनो रिजेक्ट खालामनानै बिएलटि मुंनि मोनसे संगठन बा अस्ट्रियारि मोनसे आफादखौ दाबोनानै बे बड'लेण्ड आन्दलनखौ खालामफिननाय जादोंमोन। बे समाव 1996नि बे बिएलटि दानायनि उननिफ्राय बेहाय ट्रेनिं लानानै बे बिएलटिखौ बे समावनो बेहाय ट्रेनिं होनानै माने आफादनि बा संगठननि खामानिखौ मावनाय जादोंमोन बै जायगानिफ्रायनो आरो बे थानाय समनिफ्रायनो बिथांमोना बे जायगाखौ माने गावसिनि बायदि खालामनानै लाबोनो नागिरखादोंमोन बै समावनो। जों दखरा आफाद हिसाबै बे समाव जयैनो दंमोनब्लाबो जेब्लानाखि नैबे बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावहाय जेब्लानाखि जों दखरा आफाद हिसाबै जों खर' दिखांनो हायै बायदि बिथांमोना जोंखौ माने जेबायदि नाख्रेबोबाय गाख्रेबोबाय बे समावनो बिथांमोना जोंनि बे सम्पतिफोरखौबो बे समावनो दानग्लुं सिग्लुं खालामनानै जोंखौ जे जायगायाव दहाय गाहाय नेताया बुंनाय बायदि जे फुख्रिखौ जे फुवारनायनि बाथ्रा होनदों बे फुवारनाय एरियाखौबो फुराना फुख्रिखौ जों बाहाय ना दोननाय समावबो बिथांमोना ना दोनदेरनानै जोंनि माबाखौ बे सम्पतिखौ जोंनिफ्राय सेख'ना लांनो नागिरदोंमोन। जायनि थाखाय आरो नैबे जे माइनास गोनां बाथ्रानो जे मोनसे साल दंफांनि बाथ्रा होनदों बिथांमोना जे एरियाखौ जे माबा खालामनानै लानाय जादोंमोन दा बिथाङा गावनो निजेस्व जोंखौ साल दंफां खावनायनि बाथ्रा होनदों एबा दखरा आफादनि नांजाब आफादफोरखौ जे साल दंफां खावनायनि बाथ्रा होनदों बै समाव बुंनो थाङोब्ला गावहानो फांनै फांथामसो दंफांखौ दानफायनानै बिथाङा निजेस्व बै समनि जेब्लानाखि बियो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सासे आफादगिरि जादोंमोन बे आफादगिरि जानाय समाव बिथाङा गावनो गावनि दादागिरिजों बे साल दंफांखौ फाननानै गावनि निजेस्व लादों। जे बेखौ जों बै समाव जेबो बुंनो हाबाखैमोन नाथायबा जोंनि दिनै बे 14, 15 आरो 16 नभेम्बर खालि जानो गोनां दखरा आफादाव जे जयैनो जे सावरायनाय मोनसे कनफारेन्सनि बाथ्रा बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जे जों जायखिया दंफांखौ हानानै बन हिसाबै माखासेखौ लाबोदों आरो माखासेखौ जिहेतु जोङो दखरा आफादनि सम्पति हिसाबै जों खालामनो थाखाय जे साहा गायनायाव जों न' लुनायनि बाथ्राखौ जे होननाय जादों बे न' लुनायनि बाथ्राखौ लानानै जे साल दंफांखौ जों माबा खालामबाय आरो बेखिनि जिहेतु जोंना लोगो आफादगिरियानो जिहेतु जोंनि सासे बे एरियानि सासे सुबुं ओंखायनो जोङो बिथांनि जिहेतु लांलाय लाबोलाय जायो होननानै जों बिथांखौ बे साल दंफांखौ बे जायगायाव दोनहैनानै बेनिफ्राय हानानै जों बे न'खौ लुनो नागिरनाय जादोंमोन आरो बेवहाय जे दंफांखौ जों सावरायनो हाफायनाय जादों बे हाफायनायखौ जोङो ओरैनो जों गोसो जानाय बेखौ हाफायनाय जायाखै बेवहाय 14, 15 आरो 16 नभेम्बर खालि जे जानो गोनां बे कनफारेन्सआव जे आरसि दानाय जादों बे आरसिजों मिटिङाव जयैनो सावरायनायनि गेजेर गावबुरा आरो मोनफ्रोमबो आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानैनो बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों बेखौ हाफायनो थाखाय जोङो मोनसे रिजुलेसन लालायनायनि गेजेरजों बेखौ हाफायनाय जादों आरो बेखौ जोङो बन हिसाबै जों लाबोनानै बेखौ जों माखासेखिनिखौ जोङो बेयाव न' लुनो थाखाय जों नांगौनि थाखाय जों बाहायबोनो थाखाय जों लाबोनाय जादोंमोन आरो जाय बिथांमोना नोंगौ दहाय बुंनाय जादोंमोन जे बिजन नार्जारिनि बाथ्रा आरो बेवहाय बिथांमोना नंगौ दा जेनेबा जोंनि माबाखौ जोंनि एरियानि बे मोनसे समाव जे बिथांमोना नंगौ जोंजोंनो खामानि मावफाबोदोंमोन नाथायबा दासिम बिथांनि फिनिशिंखौ जों नुयोब्ला माने बिथांमोना जोंनि रायजो राजानिफ्राय बहा मोजां साननो बिथांमोना माने रायजो राजाखौ एकदम खैफोदाव खोख्लैनानै माने गावसोर बोरैबा पार्टि हिसाबै गसंथाबसिननानै माने नेक्स्टआव सरकार दानो हायो बे जिनिसखौ सिन्था खालामनाय जादों बेखौ जों नुनो मोन्दों। दा आंनि जे जाखिनि बुंनो गोनां बेखिनिसिम बुंनानै जे नोंथांमोन बे रादाबफोरनि थाखाय बे दिनैनि फैनाय बड'लेण्ड रादाब रायजो बड'लेण्ड आरो NNB आरो बड'सा बिथांमोननि सिम रोजा साबायखर बावना आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय।